हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दायो नोंगौ जोंहा लोगोफोर दा दिनैहाय इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल दिनैहाय जोंहा बे खोथाखौ खोनानो मोन्दों। दा बे खोथाया सोरनिफ्राय खोनानो मोन्दों नङा होमबा लोगोफोर? दा दिनैहाय नोंथांमोना खोनासंना लानो थाखाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर। भिडिअखौ स्किप खालामालासे नैबे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय लोगोफोर। नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ अब्ला बुजिनो मोनगोन। दिनैहाय इउपिपिएलआनो एबसु बा एबसुआनो इउपिपिएल दिनै बे खोथाखौ सोर बुंमारदों नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो खाथिनि बेल आइकनखौ अलाव होना लाबानो जाबाय। दानिया नायदो लोगोफोर नैबे ससे क्लिप्स भिडिअखौहाय। नंगौखौ थोंजोङै बुंब्ला दुखु मोनो। दिनै नोंथांमोना एगजामपोल महरै नाय, मोनफ्रोमबो इउपिपिएलनि प्रग्रामफोराव एबसुनि माखासे बिबानगिरिफोरा थाफायो। मोनफ्रोमबो एबसुनि प्रग्रामाव जेब्लायबो इउपिपिएलनि लिडारफोर थाफायो। अब्ला इउपिपिएलआनो एबसु, एबसुआनो इउपिपिएल होननायाव नोंथांमोना माखौ खर' सायो? दा बे थांबाय। थारैनो जोंहा नैबे बिथाङा बुंनाय बायदि गावनि चेनेलनि गेजेरजों बुंनाय बायदि जोंहा दिनै एबसु बायदि मोनसे जोंहा बर' जाथिनि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद जाथिनि खामानि मावग्रा बे बिथांमोननि राजनितिक अबेबा राजनितिक दोलोजोंहाय दिनैहाय गोरोबनानैहाय जुदि खामानि मावबाय थानायखौ नुयोब्ला बयबो मेगन साखागोन, बयबो होनखागोन दिनैहाय मोनसे जाथिनि खामानि मावग्राया दिनैहाय बेबायदि मोनसे राजनितिक दोलोजोंल' सिथाबनानै थाबाय थानायखौ नुयोब्ला दिनैहाय बयबो बुंखागोन। जों पाब्लिक बयबो रायजो राजाया मेगनजों नुनानै बयबो बुंखागोन दिनैहाय एबसुनि खामानियावहाय इउपिपिएलनि खामानियावहाय एबसु बेफोरबायदिखौ जों नुनो मोनखादों। दा दिनै नैबे बिथांनि बुंनायजों जोङो बांसिन मिथिनो मोनबावनायखौ जोङो बुजिनो मोनदों नङा होमबा लोगोफोर? एबसुनि सायावहाय दिनैहाय जोंहा नैबे जोंहा मुगानि थान्दै इउटुबार बिथाङा आरोबाव मा बुंबावदों नङा होमबा लोगोफोर? दा बेखौहाय नोंथांमोना फारियै खोनासंनानै लाबानो जाबाय। आङो नैबे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो। दा नोंथांमोना नैबे मुगानि थान्दै इउटुबार बिथाङा दिनै एबसुनि सायाव आरोबाव फिन मा बुंबावदों नोंथांमोना फारियै खोनासंना लादो आरो भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर। दानिया खोनासंलांदो लोगोफोर, नैबे जोंहा मुगानि थान्दै इउटुबारा दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि सायावहाय दिनै मा बुंबावदों फारियै नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दिनै उदां बड'लेण्डनि सोमावसारनायखौ नोंथांमोना मावफुंगोन बा सोमावसारफिनगोन होननानै बुंबोबाय थादों। नाथाय नोंथांमोननि सोमावसारनायखौ दिनै सोर बिलु होनो, सोर डिमान्ड होनो? दिनै नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावनो बिथां प्रमद बर' बिथांनि दैदेननायजों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसनखौ खालामनानै लाबोबाय। दिनै बर'हा जेबो जेंना गैला होननानैसो भारत सरकारा मोनथिसिगौ। अब्ला माखौ लानानै नोंथांमोना सोमावसारफिनगोन आरो मा गोरोबथा खालामहैगोन? दा बे थांबाय। दा दिनै आं बुंनो सानो, मोनफ्रोमबो सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारियाव मोनथाम गोरोबथा बा मोनथाम रादाय जाबोदोंब्लाबो दिनै एबसुआल' सोमावसारनायनि गेजेरजों जेबो गोरोबथा जाबोआखै। एगजामपोल महराव थांनाय 1993 मायथाइयाव जेब्ला एबसु आरो भलन्टियार फर्सनि सोमावसारनायजों बिएसि गोरोबथाया जादोंमोन, बेयावबो हाथियार लाग्रा बिग्रायारि दावहारुफोरनि थाखायसो बे बिएसि गोरोबथाया जादोंमोन। नोंथांमोना बे एबसुनि अहिंसानि गेजेरजोंल' सोमावसारनायाव बे गोरोबथाया जायाखैमोन, जेरावहाय एबसुआनो भलन्टियार फर्सखौ आन्दोयै दोनखुमाबोनानै आन्दोयै सोमावसारबोनायनि गेजेरजों बा आन्दोयै हाथियारनि गेजेरजों सरकारनि हेंथा दावहा होनायनि गेजेरजोंसो बर'आ इसु दं होननानै फर दा फार्स्ट टाइम 1993 मायथाइयाव बिएसि गोरोबथाया जादोंमोन। अब्ला नोंथांमोना दिनै माखौ लानानै एबसु गोजा सोमावसारमालाय सोर भारत सरकारा नोंथांमोनजों गोरोबथा खालामनो? दा नायदो नोंसोर, थांनाय 2003 मायथाइयाव जालांनाय जिथु बिएसि गोरोबथा, बे बिएसि गोरोबथायाबो बिएलटिनि माखासे दावहारु हान्जा जोहोलावजोफोरनि बिथांमोननि हाथियारनि गेजेरजों सरकारनि हेंथायै दावहा होनायनि थाखायसो बर'आ दिनैसिमबो माखासे इसुस दङ, माखासे जेंना दं होननानै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथाया जादों। अब्ला बबाव अहिंसानि गेजेरजों गोरोबथाया जाबोखो? बेबो हिंसायारि माखासे सोमावसारनायनि गेजेरजोंसो बेयावबो गोरोबथाया जाबोबाय। आरो फैयै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादों, बे सोरनि थाखाय जाखो? एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन बिथांमोननि थाखायसो बे बिटिआर गोजोन गोरोबथाया जादों। नोंथांमोननि एबसुनि गेजेरजों सोमावसारनायनि थाखाय बे बिटिआर गोजोन गोरोबथाया जायाखै। अब्ला
नोंथांमोना दिनै सोमावसारमालाय सोमावसारा मालाय नोंथांमोननि डिमान्डखौ सोर एक्सेप्ट खालामनो सोर बर' रायजो राजाया नोंथांमोनजों सापर्ट खालामनो दिनै जों रावबो बर' हारिनि साफ्रोमबो फोरजा फिसाया जोंनो बड'लेण्डखौ नाङा होनाखै जों माब्लाबाबो बड'लेण्डनि हेंथा बुङाखै जोंनोबो नांगौ उदां बड'लेण्डखौ बयनोबो नांगौ खिन्थु नोंसोर जे माखासे पलिटिकेल पारपसनि थाखायल' बेबायदि खोथाखौ बुङो माखासे फुड रेलि लायो माखासे हानजा सुरनाय हाबाफारि लायो बेफोर ओरैनो नोंथांमोना पलिटिकेल पारपसनि थाखाय जेब्ला बिसायख'थिया खाथियाव फैयो अब्लाल' माबा माबि एक्टिभिटिस प्ले खालामो देन नोंथांमोनखौ इउपिएलनि एजेन्ट होना बिजेपिनि एजेन्ट होना नोंथांमोनखौ सोरनि एजेन्ट होनगोन दिनै समग्र जुदि बर' हारिनि थाखायब्ला दिनै बेवहाय बिपिएफ होननानै सोरखौबा मुगैनाय नङामोन सोरखौबा नेवसिनाय नङामोन सोरखौबा बासिनाय नङामोन सोरखौबा कंग्रेस होननानै इनसाल्ट खालामनाय नङामोन निग्लेक्टेड खालामनाय नङामोन एक्सप्लइटेड खालामनाय नङामोन